सबको परमानेंट पिन जिन जतनी ओन कंट्रीब्यूशन जों जार जानि पकेट नि खर्च बायदि आरो विभागरानो चुबा सुदनानि तैगिन बनो लगरनान बागै बिनि जों एक्सपेक्ट खायो 7 to 8,000 और बरो गेदा विभागरानि जे प्रोग्राम दाबसे जराते बसे जरते आगोगा अब त जों सालब्रुम ब्रुम लगै दङ गोबांमा मथा गोबांमा दल राजनीतिक दलनि बरग्रब हायनो विभागरानि कबक मुंबाय अ थांसानि मारियो यापनि सोलायमाने जों सालब्रुम ब्रुम लगै दङ आमायखनो चिनि स्पेशली चिन तिप्रासानि दंमा जागाव अंखाके तिप्रासा ताइ माइनरिटी आ जागारो अंखाके गोबांमानो विभागरानो चुबा चुनानि ताइ बनो लगरनानि थांसाव यापनि सोलायजाक जों जतन नुगि मानो ओमफ्राय ताबु खानो लुकुरक आस्ते आस्ते ताबु अनेक जागाने फाइ दङ लामारक जों अनेक जन नुगा ओमफ्राय ताबु खानो लुकुरक सफाया कमनान अबनो कबंना मजुआ जत ताबु जों फाइफोर बाहायनो लामारो जों गारि न बुजाक गोबांमा जागानि फाइ दङ इभेन उनुकुटिनि बरग्रब बाक्सा फाइ दङ आयांनि खाय कमना सफायनाय खाय जतनो कबंना मजुङो जों टाइमआव सफायो ताइ जों डिसिप्लिन मेंटेन खायो हुस खायो जों मा फैलायनाय जाहाथे लामाराव दारा थुमफां याति खायो चिनि विभागरानि प्रोग्राम जों सक्सेस खायनान बागै जों जतनो मेंटेन खायो चिनि डिसिप्लिन मेंटेन खायो जों सबानो अ पान्डानो पाइनान बागै जों जत नि चुबा चुनांगौ नै जतनो चाइ दंनान बागै आं खामो आगे फोटेर परमसरानि भाइस प्रेसिडेंट गते तिनि जे विभागरानि जे प्रोग्राम न बसे जरते न काम माने पाइलायै नासिंलायजाक इको मुटामुटी डाक्टर जतरो कामपाइ बेखांगे जों ताबो बुबाग्रानो लामजोंना बागै नासिंलाय दं तिनि नोंनि बखानि बसे जरते लुकुरक खाइनो नि आसा सिनि अरत 8000 रक जों खाइदे हिदे वान सुक दङ अब जे सिनि मादर किसा चिकन खा नंनि प्रोग्राम कयतानि सिनि चेंना 11 तानि सिनि चेंना हिमानि